आलासि नागिरदों जोंहानो बाबुजों आंजों जिमखौ गाखोबाय आरोना जिमखौ स्टार्ट होबाय ओमफ्राय बिदिनो आलासि जाहैनायनो गणेश मन्दिराव थांनो आरोना जोङो सनांथामोना लांखादों बाबु गाखोबाय जोंहा थांसै आलासि जानो ना बाबु बाबुआ kalau saya nak yang bermana na babu dengan di babu ada ayo kalau saya nak yang bermana juga nak tapi kan ini macam जोङो फुजायाव सफैबाय आरोना लोगोफोर फैबाय जोङो खुलुमहैनोसै एसे मन्दिरावहाय सिख्लाफ्रा ससे लामायाव लोगो मोननानै थिम गाखोना फैबाय आरोना बिसोरो आयौ माबायदि लामा बिलाय नै जोंहा आब' गुमैनि दखानाव आयु जुलाफिया नै मा मेथाइ बिलाय बा जोंना बायदेवा नै मा सावदों फुख्रि बा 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 जोंना गुमैया जुलाफि सावगासिनो आरो जुलाफि सावना दोनो जोंहा गुमैया खुलुमसै जोंहा मन्दिर खुलुमसै सावबाय थादे ओइ दा लांगोन र' फुख्रिया मन्दिर खुलुमहैनो जों एसिजा मेरला दखान दङ नै जों हाबफैबाय आरो जि मानसि गारोना नै जि मानसि गारोना फुजानि दायो जोङो आबैमानाव सफैबाय आरोना अखाबो बिराद हादोंमोन ना बेखायनो बारा भिडिअ लानाय जायासै आरोना लोगोफोर जलफि नै बेयो लाबोनायमोन सिगांथाय साहा ओमफ्राय साहा फुदुंनाया जाबाय आरोना नै दायो जों लोंनो नागिरबाय आरो साहाखौ ओइ बाबु लु नोंबो जादों जाथाय जादों साखौ आलदा दोन con một sạch cái nào Tuang bây này đứa này xả đấy chân nắn là vậy đau bớt đột đi đau bớt đột आलुजों मटर एसे होदों आरो ना नै बेदराव जा मेजेमखा दाउआ बरिया कालार जाखाबाय नै मोननोसैलाय आरोना नै बैसानाव थांदों आंनि मानाव आबैया नै मबाइलाव खेबजानो नागिरदों आरो नै बुरिया मबाइलखौनो थुनरो राजि थुबाय थादों आरो नै मबाइला हाबबाय बिनो नै Pakai mundur lah bukan nama makin. Pakai? Naku. Mundur kain label.
नायबाय थादोंलै बिजानना ना सान्दा आंखौबो ओइ नै बे आदाखौबो लानांगौ आरो दाउ आथिं सावना जादों बियो दाउ आथिं माबा नालायनो दाउ आथिं दाउ खर' जादों आरोना दाउ खर'सो दाउ खर'सो जायो होमबा नोङो दाउ खर' मोनबाय नै दाउ बेदरा खांनानै लाबाय आरो नै बेखौ ना एवनायमोन बेबो नाया मोनबाय आरो ना ओमफ्राय जा दालि संदों आरो बिजा दालियाबो मोनबाय आरो ना बेदरा बोरै जादों साखिनायसै आरो ना नै जानायसै गोथावनो जादों आलु आरो ना आलु होनाया नै बेयो जोंहानि आनै आरो आदानि बिमा नानै जाबाय दे हनै लिंहरगासिनो दं दै अ थांनाय दोनदों जि अखा हादों आरो ना बाराबो जि बारखादोंना खांनानै नै जि दानस्रां जाबाय आरो ना एसे सान्दुं दुंदों आसाया गाबदों बिमाजोंबो थायाखै इलाय itu sana nih belum naik nih ada sana sekarang ada yang mana bukan ayam bay bukan aku suka ngomber आबै होलायलांबाय माने ओमफ्राय जोङो नै जायै लोङै न'आव फैबाय आरो ना ओमफ्राय ओंखाम जाला होननानै गाइखेरखौनो फुदुंनानै लोंनो नागिरबाय आरो ना अखा बिराद हादोंमोन ना बेनि थाखायनो भिडिअ लानो हायासै आरो ना लोगोफोर बेखिनिखौनो होनाय जाबाय आरो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल